सरकारनि धेमाजि फारसे रावना होबाय आरो गगामुखौ दिनै आखाइबाय नोंथाङा धेमाजि जिल्लायाव एबसुनि जानानै मा फोरमायनो रोजा रोजा साबायखर जासिगोन दिनैनि दिनाव नोंथांमोन रादाब बुथुमगिरिनि गेजेरजों दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद धेमाजि जिल्लाया माब्लाबानिफ्राय गोबाव समनिफ्रायनो मोनसे दाबि लाखिबोदोंमोन जोंनो थांफैनो थाखाय मोनसे सुबिदा जानायनि जोंनो बड'लेण्ड ट्रेन्सपर्टखौ धेमाजि जिल्लासिम खारहोनांगौ दा बेयो दिनै मोगथां महर जानानै फैबाय दिनैनि दिनाव जोङो बिटिआर सरकारखौ बा प्रमद बर' गेदेमा सारनि दैदेननाय बे सरकारखौ जों साबायखर हरगोन दिनै बिथांमोना धेमाजि जिल्लानि रायजोफोरनि थाखाय जि थांखै बे थांखैखौ मोगथां महर होबाय आरो बेबो बड'लेण्ड सरकारनि मोनसे थांखै राहा बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट बेनि गेजेरजों जोङो दिनै थांखै बे राहायाव गोरलै मोनसे सम जानानै फैबाय दा बेवहाय जोङो गासै रायजोनि जानानै दुलाराय बर' फरायसा आफादनिल' नङा जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गासै बर' रायजोनि जानानै जों साबायखर जासिदों आरो बेवहाय बर' सुबुंफोरल' नङा गुबुन गुबुन जायफोरा दावबायो जायफोरा दावबायनायनि गोनांथि दं आरो दावबायनानै जायफोरा खम समाव आरो सुबिदाजनक बेबायदि दावबायनो हानाय मोनसे राहा जों मोनबाय बेनि थाखाय जों बिटिआर सरकारखौ रोजा रोजा साबायखर जासियो बिनि गेजेरावनो धेमा लाबाय थादों जे गारिया जनायजों थांनांगौ होनना बुंदों बिथांमोन नाथाय बिथांमोननि सरकारि मथे दाहालागि धेमाजिसिम सिमेन्ट-सापरिसिमल' होदों थारैनो नंगौ बे लुबैनाया जिहेतु मैखोम बर' थानाय जायगा हिसाबै जनाय टाउनसिम बा जनाय नोगोरसिम जोंनि जनाय महकुमासिम जोंनि बर' मानसिफ्रा खोब दङ आरो बेनि अनगायैबो जोंनि बर' मानसिफ्रा अरुणाचलनि मोनसे जायगा बे जायगानिफ्रायबो थांफै खालामो दा बे हिसाबै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बेखौनो बुंगोन बे गारिया सिमेन्ट-सापरि नङा जुनाइनिफ्राय खारनांगौ आरो बे खौरांखौ मोननानैनो आङो दासो एसे बावै आगोलाव बे ट्रेन्सपर्ट अफिसनिनो सासे अफिसारजों सावरायदों बिथाङा बुंदों जे बासआ दिनै हल्ट जागोन बेवहायनो आरो बेखौ जागायोब्ला बेनिफ्राय जुनाइनिफ्राय बा सिमेन्ट-सापरिनिफ्राय दा जोङो दुलाराय बर' फरायसा आफादै जोङो जनाइनिफ्रायनो डिमान्ड होगोन दा जनाइनिफ्राय बेखौ जागायनो थाखाय बिटिआरनि मिनिस्टारफोर फैगोन बिथांमोना फैनानै जि जायगायाव जोंनि ओनसोलनि रायजोफोरा जि जायगानिफ्राय जागायनांगौ होननानै बुङो बे जायगानिफ्रायनो जागायगोन होननानै बे ट्रेन्सपर्ट अफिसनि अफिसियेल सासे बिथाङा आंनो फोरमायहरदों दा ओंखायनो जों आसा खालामदों बेयो जोंनि बड'लेण्ड ट्रेन्सपर्टआ जोंनि जुनाइनिफ्रायनो जागायनानै क'क्राझार जाय बर'नि मिरु बे जायगासिम थांगोन दा ओंखायनो आङो नोंथांमोननि गेजेरजों बेखौनो फोरमायबावगोन आरो खावलायबावगोन जे बे जि बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट बे बड'लेण्ड ट्रेन्सपर्टआ जनाइनिफ्रायनो जागायनांगौ आं बे हालामनिनो थागिबि हिसाबै बेखौनो होनगोन आं रोजा रोजा सरकारखौनो गिबियाव साबायखर बावगोन आरो गोबाव समनि गांनाय उखैनाय दिनै अन्तत' माबा मोनसे मोनजादों होननानै आं साननानै लादों गोबाव सम बिटिसि सोलिबाय दिनै 20 बोसोर जाबोबाय नाथाय बे थांखियाव रावबो फैथ'वाखैमोन दिनै जों बिनानै मोनबाय दिनै बेयाव 700 किल'मिटारनिबो बांसिन जानो हागौ जनायसिम बे लामाखौ जे बड'लेण्ड गभर्नमेन्टआ अननानै मोजोमसे बर'नि थाखाय बेयाव गंसे थांलाय फैलायनि राहा खालामनानै होबाय बड'लेण्ड ट्रेन्सपर्टआ बेयाव आं रोजा रोजा साबायखर होदों आरो बहुद गोजोननाय मोनदों रोजा रोजा साबायखर आरो राव गैया बेखौ बुङो गोरबोआव आंसो मिथिदों बेखौ दा मा रावजों बुंनांगौ माने ओरैबायदि माने गोजोननाय मोनदों आं बेखौनो बुंनानै दोनथ'बाय प्रथमबाৰৰ বাবে বড'লেণ্ড ট্ৰান্সপৰ্টৰ যি সুবিধাটো আহিছে আপুনি গৰমুখৰ এটা কি ক'ব আমি এই ব্যৱস্থাটো দিয়াৰ কাৰণে আমি চৰকাৰক কিবা ক'ব নেকি চৰকাৰক ক'বলগীয়া বিশেষ একো নাই কিন্তু প্ৰথমতে এই আমি ধন্যবাদ দিয়া বাহি আমি বেলেগ একো ক'ব নোৱাৰোঁ এই ব্যৱস্থাটো চলি থাকক আৰু কিবা যদি মানে ডেভেলপ হয় আমি বহুত মুখামুখৰ নাগৰিক কি ক'ব উঠি কেনেকৈ লাগিছে উঠি বহুত ভাল লাগিছে বেলেগ গাড়ীৰ নিচিনা নহয় কোমল আছে চিটটোও চফ্ট আছে আৰু জাম্পিঙো বেছি নহয় কিয়নো তলত বেটাৰী নাই বুলি কৈছে তলত মানে হাৱা আছে বুলি কৈছে গতিকে জাম্পিংটো বহুত ট্ৰেইনৰ নিচিনাই লাগিছে আহিবলৈ বহুত আচ্ছা চৰকাৰক কিবা জনাব নেকি প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক আপুনি
তেওঁকতো মোৰ অশেষ ধন্যবাদ জনাইছোঁ গতিকে দেখা যাটোক আমি বহুত ধন্যবাদ জনাইছোঁ তেওঁ তেখেতৰ দ্বাৰা এই সুবিধাটো আমাৰ কাৰ্যকৰী দিছে এতিয়া পৰমাত্মা দিয়াৰ কাৰণে শিৱ আৰু তেওঁকো বহুত ধন্যবাদ জনাইছোঁ दावबायसा बेखौ गिबि खेब सालायजेननाय एबा मा मोनदों बेखौ फैदों माबायदि गोसोखौ मोनदों गोसोखौ मोजां मोनदों माबाफोर बुंनांगौ दं नामा बिसायखि रायजो जेबो गैया बुंनांगौ मा थानो गारि सालायनांगौबा सालायखानांसिगोन सार्भिस हिसाबै जायगायाव जोंहा बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय हरबाय गारिखौ बेनि थाखायनो जों फैनांबाय जों पाब्लिकआबो लिंहरबाय बेनि थाखाय फैनांगौ जाहैबाय आरो दिनै लामायाव माबाफोर उसुबिदा माबाफोर मोनबोदों नामा जेबो सुबिदा जायाखै ओरैनो दा पाब्लिकनि रेसपन्सफोरखौ बोरै मोन मोजां एबसुनिफ्राय जिखिनि बरायदों आरोखि दाब दाब जायगायाव बरायबाय मोजां मोनदों आरोखि दिनै बेसेबा गोजोनथाव मोनसे रादाब फैदों बेखौ खौराङाथ' गोजोनथावखा खारन आं बै समाव दुलाराय बर'सा आफादाव आरो लोगोसे जिल्लायाव जेब्ला आफादगिरि दंमोन बे समनिफ्राय जों मोनसे डिमान्ड खालामदोंमोन जे जोंहा क'क्राझार थांलाय फैलाय मोनसे जाहोन बिदि गैयामोन जानबाहन ट्रेनजोंबो जों मोनहैजोबा आरो बासजोंबो जों मोनहैजोबा बे गोबां मोनसे उसुबिदा आंबो फिलिं खालामदों खारन बै समनिफ्राय 2011 सननिफ्रायनो आङो दुलाराय बर'सा आफादजों थांलाय फैलाय सोमोन्दो दंमोन नाथाय बेहाय थांलाय फैलाय ओरैबायदि उसुबिदा जों बरपेटायाव ओंखारनांगौ नङाब्ला गुवाहाटि नांगौ नङाब्ला रङियाव ओंखारनांगौ बेनिफ्राय जों डाइरेक्ट थांलाय फैलाय मोनसे जा फोनांजाब मोनसे बिदि थांलाय फैलाय गैयामोन आरो बेखायनो दिनैनि समाव आं खोब साबायखर जासिहोदों दानि इउपिपिएल सरकार बा दिनै प्रमद बर' सरकारनि सरकार जोंनि साननाय हनायखौ एसे सुफुंबाय खारन दा बे बयनिबो थाखाय मोजां बियो अनलि बर' होननानै नङा बेहाय बे लामाजों जेसेबां गुबुन गुबुन हारिफोर थांलाय फैलाय खालामो बिथांमोना बेजों मोजां डाइरेक्टलि मोनसे कानेक्सनखौ मोनबाय बेथ' नंगौ बेखौथ' जोंबो होनदों आरो बयबो लुबैदों खारन गोबां बर' सुबुंफोरा बेखि धेमाजि लखिमपुरनि बर' सुबुंफोरा फ्राय सोरबा क'क्राझार सोरबा चिरां सोरबा बाक्सा सोरबा उदालगुरिनिफ्राय फैनाय गोजा बे खुरमा जाति बंस'खौबो थांलाय फैलाय सोमोन्दो लानो हायै गोबां प्रब्लेम दं बुंनो थाङोब्ला आंनि आइ आफायानो बरपेटा आरो जों मा होनो बाक्सानि गासिबो दङ नाथाय बिसोर दिनैसिम फैनायनिफ्राय खेबसे थाङाखै थाङैनि कारना जाहैबाय मा थांलाय फैलाय राहा गैया मोजां खारन बिसोर लेखाबो रोङा फरायनोबो रोङा बिदि गोबां उसुबिदा जायो ट्रेनजोंबो थांनो हाया आरो बासजोंबो थांनो हाया बेखायनो दिनै नैबे बड'लेण्ड जिथु बास बे बासआ जोंनि खुरमा जाति बंस' गासैखौबो थांलाय फैलाय सोमोन्दो लानो थाखाय मोनसे सुबिदा होदों बे बिराद मोनसे मोजां बाख्नायथाव गारिया बेसेबां सुबिदा जानो हागौ बायदि सानदों जोबोद गोजोनथावना बाथ्रा जिहेथु जोंनि बड'लेण्डनिफ्राय दिनै गोदान गारि गंसे होदों जिहेतु जों फालांगिनि थाखायबो जोबोद मोजां जादों जिहेतु जों गगामुग लखिमपुर धेमाजिनि मानसिनि थाखाय जोबोद गोजोनथाव रादाब आरो आङो बेखौनो धन्यबाद होयो बेखौ जोंनि हारिल' नङा गुबुन गुबुन हारियाबो बेजों फालांगि मावनायाव जोबोद सुबिदा जागोन थांलाय फैलायाव सुबिदा जागोन बिजनेसनि थाखाय जिहेतु जोङो फालांगि मावनानै जायो फ्राय जोंनि इउथ्सआ अकल साख्रिल' नङा फालांगियाव फैनो थाखाय आं खावलायो जिहेतु जोङो साख्रिजोंल' होनानै सिन्था खालामालासिनो फालांगियाव ओंखारबोनांगौ बेबखाय बानिज्यआव ओंखारबोनांगौ बेनिखायनो आं जोबोद गोजोननाय मोन्दों आङो बिटिआर गभर्नमेन्टनिसिमबो जोबोद साबायखर लोगोसे जोंनि आसाम गभर्नमेन्टनो जा हिमन्त बिश्व शर्मा सारनिसिमबो आंबो जोबोद साबायखर होयो जिहेतु गभर्नमेन्टआ बेखिनि स्टेटमेन्टखौ लादों जेला जोंनि थाखाय माने शुभ लक्षण होननानै आं बुङो आरो পঞ্চায়তৰ প্ৰেচিডেণ্ট হয় যে আজি প্ৰথমতে চৰকাৰক ধন্যবাদ জনাইছোঁ আমাৰ ইয়াত যে বহুত দিনীয়া এটা সমস্যা ডাইৰেক্ট আমি গোগামুখ বা ধেমাজিৰ পৰা কোকৰাঝাৰলৈ যাবলৈ তেনেকুৱা সুবিধা নাছিল এই সুবিধা কৰাৰ কাৰণে মই চৰকাৰক ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু আমাৰ এটা যিটো সমস্যা আছে এইটো সমস্যাটো যাতায়াতৰ যিটো সমস্যা আছে এইটো সমস্যা যাতে যেন আমাৰ এই অঞ্চলৰ মানুহে উপকৃত হ'ব এইটো মোৰ এটা বিশ্বাস গতিকেলৈ মই পুনৰবাৰ যিসকল মানে ইয়াত উদ্যোগ লৈছিলে আমাৰ ইয়াত যে এটা যোগাযোগৰ এটা ব্যৱস্থাৰ কাৰণে যিসকল উদ্যোগ লৈছে এইসকলকো মই ধন্যবাদ জনাইছোঁ থেংক ইউ सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया
नंगौ चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।